हेलौ लोगोफोर सानजौफुनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोङो बेरायनो ओंखारबोदों ग्राउसराव मा खालामनानै थानो न'आवबो। दिनै फार्स्ट टाइम नाथुरजों भिडिअ लाबोदों आं नोंथांमोना नायलांबाय थागोन। बिदिनो माने मोनसे जायगायाव ओरैनो ग्राउसराव बेरायलाबायहैगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। जोंबो दासो इउट्युब चेनेलाव ओंखारजेनदों, नोंथांमोना सापर्ट खालामगोन। दा जोङो गोदावसोराव बेरायनो ओंखारलाबायदों आरो लामायाव दंफैलाबायो नै ओरै नों नाथुर मबाइल नायगासिनो दं। बिजिथार आसोला मबाइलाव हनै नाथुरा। दिनै नुगोन जोंनि ब्लगखौ माबायदि जायो। मोजां मोनोबा लाइकबो खालामना होदो, साबस्क्राइब खालामना होलांगोन लोगोफोर दे। फैयै फैयै सफैबाय गेजेर ससे मोनदांसिगोन। बारा गोजान गैले, जों जेराव थांगोन आरोना बेयावहाय बारा गोजान गैले। दा नेसनेल हाइवेआव दंफैयो जोङो। ओरैहाय नाथुरजों आंजोंनो जास्ट बेरायनो फैदों बेलासियाव। 12थायाव ओंखारबोदोंमोन, दाथ' 2था बारफैबाय नै फैयै आरो। दा जोङो ओरै थांगोन, ओरैनिफ्राय फैदोंमोन ओरै थांगोन आरो दा। फट' खेबदों आसोलानो। फाइनालि मोनफैमारबाय आरोना नै बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनो सानजों एसे मोदानदों आरो दासो मोनफैदों जोंबो। माबायदि मोनबोदों मोनफैनानै? मोजां मोनदों। मोजां मोनदों? या हाइवे जिङावनोखा आरो नै ओरै थांबाय बेंगल गसाइगाव क'क्राझार थांबाय ओरैहाय बे सेरावनो आरो नै मोनफैबाय। हान्थिबो बिबारफ्रा बिराद मोजां नै। गथ'फोर गेलेग्रा नै, गथ'फोर गेलेनो हायो, इयाव गाखोनायनोबो हागोन। दा गाखोहैगोन र', फैसासो लायो ना मायो, फैसा लागोन खोमा फैसा। गथ'फोरलै बायदि गेलेनोबो नागिरो नैबे आसोला। जायगाया हले जायगा आरो मोनफा रुमफोर बायदि आरो जायगाखौ बिराद मोजां बानायनानै दोनदों। जानो थाखाय वाटार कफिबो मोनलायबावोसो नै। मा जानो गोसो दंजोबो आरोना नै नायलाय। दङ, मा जानो गोसो मोनजायो, अर्डार होनांगोन आरो अर्डार होबानो मोनजायो। जायगाया बिराद मोजां लोगोफोर, नोंथांमोनाबो बेरायनो फैनोबा फै आरो फेमिलिफोर लानानै बेरायनो बिराद मोजां जायगाया। नायनो हागोन लोगोफोर, नायनो हागोन, बिराद मोजां आरो। ओरैहाय गोसथोनायफोर गार्लफ्रेन्डफोरखौ लाबोलाबायनानै बिन्दास जिरायनानै गोसोनि साननाय बाथ्राफोरखौ फोरमायलायनो हायो आरो बिराद मोजां जायगा, सुबिदा आरोना। फ्रि हाबनो मोनो, फैसाबो लाया, बा उनाव लायो ना मा समाव लायो बेखौ मिथिया आरो दाथ' जों फ्रियावनो हाबनो मोनदों। ओरै दङ नै जोंनि बायद'आबो फैफादों आसोला, बेरायनोल' गोरों, जेबो बुंनो रोङा, खामानि गैया। ओइ रोंनावला खनसेया नाथुर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजाङै नायलांदो आरोना। आंबो बिदिनो दासो गोदान ना, सापर्ट खालामबासो आंबो बिदिनो बेरायनाय माबा मोनसे मोजां जायगाफोरखौ दिन्थिनो हायो। थिग बेबायदिनो नैबेयाव बिराद मोजां जायगा दं आरोना। आंनि रायलायनाया एसे बोदोन टाइप जायोलै लोगोफोर, बोदोन नालाय मानसिया, बोदोन बायदि जायो। इन्स्टायाव रिल्स बानायलायदोंमोन नामालै नोंलाय? रिल्स बानायलाय, सिख्लाफोरनिबाथाय खालि रिल्स बानायनायनो माबानोल'। बेरायबायफिननो गोरों। सुइमिं पुल दङ नै लोगोफोर, नायनो हागोन र', देखायनि आं। सिङावथ' हाबनो मोना आरो दैयाव। दैखौ फोरानजोबनानै दोनदों नै दा। थान्दा सिदों नालाय, दाबो गरम बोथोर हाबथ'वाखै, ओंखायनो दैफोरखौ बाहायथ'वाखै आरो। गथ'फ्रा बिराद मोजां आरो बेरायबायनो, गेलेनो गावबा गाव सुबिदा।
फटक लानो लाब दं आरो लाब आथिं नांखाया आरोना नै गेलेनो दिन्दौला मानि गाखोलाबायनो जगो ना माथो आं आराम गाजेलि मोजां मोनदों गाखोनो गथ' मानसि खर' गिदिंबावो जाहैदों मोजांथार आरो गाखोनो मोजांथार जों गाखोनानै थाबाय थानोसै नामा थांला न'आव थांला गाखोनानै थाबाय थानोसै मोनासिगोनानो गोरलै जाथिया नै बिदियावबो गाखोयो जोंनिया गथ'फोर गाखोग्रा उन्दैयाव गाखोनो मोनाखै ओंखायनो बेहाय गाखोनो मोनदों आरो दिनैसो र' ओरै देखायनि ओइ बिहरथ'ना गोरलैफोरखौ बोरैबा गादेन फैगोन गथ'फ्रा ओंखारग्रासो नै सासे गोजौआव दंहैबावो जसोबाय बिराद मोजां मोनदों गाखोहैबाव खनसे गाखोबावथारनायसै आरोना इयो गैया बेलाय जाथि नांखालै सोथिबो ओइ गथ' दंफैयोनो ओइ बाबु लावले बरिया बानायनानै दोनदों माथो केमेरायाबो ढिला नुखोसो गोसोथोनायफोरखौ लाबोनानैसो बेरायफैनो मोजांलै लोगोफोर जायगाया बिरादनो गावबागाव गोसोथोनायखौ लाबो बयबो जराल' फैनाय नुयो माथो आरो गावबागाव गोसोथोनाय दङब्ला लाबो आरोखि ओमफ्राय गिदिंफै जायगाया बिराद मोजांलै ओरै बिबारफोरबो बानायनानै दोनजोबदों आरो नै गोसोथोनायफोरखौ लाबोला फैजाया आरो गैयाब्ला फैनाङा खाबो 10-20 फटक साफायो आरोखि मेम'रिसआनो बुंबाय एफाबां फटक लायोलै फाग्ला थांसैथो जाबाय न'आव बेफोरबायदि खाना होनायसै आं नोङोबो एबार र' गेलेबाय थानो गोरलै जाथि बायदिखा मानसियाथ' दासो 12 बोसोर नालाय ओंखायनो गेलेनो थोआखै आरोना दाबो थोआखै भिडिअ नंखाय माथो नोंनिसो खालाम आं बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनिफ्राय जोङो ओंखारबोबाय दा बेयाव फटक लानो नागिरदों नै नाथुना बेखौ फटक खेबना होग्रोनि आरोना आङो जोङो दा बेनिफ्राय थांसिगोन ब्लेक पेन्टारखौ लानानै फैदोंमोन आरो जोङो बेनो आरो बाथौ रिजर्ट ओइ मा ब्लार नुलाबायखो ओइ फाग्ला ओरै थाङो आरोना सिङाव बै खन्द'आवसो आरो बे बिल्डिंनि एसे ओरै साइडआव आरोना नेसनेल हाइवे जिङावनोखा लामाया नायनो हागोन जोङो दा बेनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो न'आव थांसिगोन दा बेलासिबायबो 4टा बारबावबायसो आरो दा बेखौ मोननैसो फट' खेबना होनानै जोङो ओंखारलांसिगोन आरो दे लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ सापर्ट खालामलांदो जोंबो बिदिनो मोजांनिफ्राय मोजांसिन साबसिननिफ्राय साबसिन जोङो भिडिअ लाबोबाय थानो हानायनि जोंनोबो गोसो गुदुं जानो हानायनि जोंनोबो एसे माबाफोरखौ सापर्टफोरखौ होदो आरोना सालायफ्राम थाबथालाबायनो नागिरो मानोना भिडिअ बानायबाय थाया नालाय बेखायनो नोंथांमोना जोंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै जाहाथे साबस्क्राइब शेयार खालामना होयो लोगोफोरनो बा नोंसोरबो खालामनानै लायो जोंबो मोजांनिफ्राय मोजांसिन साबसिन भिडिअ लाबोनो हानायनि जोंनोबो गोहो बोलो मोनो आरोना लोगोफोर दे गोहो बोलो नांगौ नङाबा लाजियो गिनाय थायो सापर्ट मोनाबा जों गिनाय थायो नालाय गोदान नालाय जोङो ओंखायनो दा गिनाय मोनो आरोना नोंथांमोन सापर्ट खालामदो दे लोगोफोर बाय